खामानिनि मुङाव बाबुल बसुमतारीनो रां होनाय भाइरेलनि सायाव रोखा खेंफोरथि जादों आरो बाबुल बसुमतारी रां फैसा लानाया नंगौमोन आरो बे फैसाखौ बिथांनो रिटार्न होनो गोनांथ' जों गारि सिङाव जना रायज्लायनानै जों बे बुस्थुखौ रिटार्न खालामनायमोन। नंगौ थांनाय माखासे सान सिगां समाजारि बिजोङाव प्रमद बर'नाव खामानि बिनायनि असिलायै बाबुल बसुमतारीनो रां होनाय मोनसे नुथाया समाजारि बिजोङाव गोसारदोंमोन। बेनि सायावनो दिनै रोखा खेंफोरनानै खेंफोरथिनि गेजेरजों रां होनायखौ गनायना लादों रां होग्रा सुबुङा। बिथांमोननि खेंफोरथि बादिब्ला रां होनाय लेनदेन खालामनाया गासिबो नंगौ। जायनाखि बाबुल बसुमतारीनिफ्राय रां लाथ'नायखौ टंला बुबिजरा हटेलनि साखाथियावनो गारि सिङाव लायरायनानै होफिननाय जादोंमोन होनना रोखा खेंफोरथि होदों रां होग्रा सुबुङा। बेजों लोगोसेयैनो गावजों गाव बेबायदि भाइरेल खालामनाया मोजां जायाखै आरो इयुनावबो बेबायदि भाइरेल दाखालाम होननानै खेंफोरथिनि गेजेरजों गोख्रोङै खावलायदों भाइरेल खालामग्रा सुबुंफोरखौ। ससियेल मिडियायावहा दिनै साननैनि आगोलावहा एसे भाइरेल नुनो मोनबाय। बे भाइरेलखौ नुनानैथ' जों बाबुल बसुमतारीजों रायज्लायबाय जे जोंनि गेजेरावथ' बिदि नङामोन, खिन्थु बे बुस्थुखौ सोर भाइरेल खालामना होखो, हयथ' बे जोंनि एंगेजनि जोंनि बन्धुताखौ सेफायनो कारनाव बिफायाहाय हयथ' बे भाइरेलखौ खालामना होजोब्बाय आरो जोंबो खामानि मावनाया नंगौ आरो लेनदेन खालामनायाबो नंगौ। जों टंला बे बुबिजरा हटेलावनो जों लेनदेन खालामदोंमोन, खिन्थु नंगौखायनोथ' जों खुला खुलिहै बे बुस्थुखौ खालामनाय जादों आरो बाबुल बसुमतारीनिफ्राय आं फैसा लानाया नंगौमोन आरो बे फैसाखौ बिथांनो रिटार्न होनो कारनावथ' जों गारि सिङाव जना रायज्लायनानै जों बे बुस्थुखौ रिटार्न खालामनायमोन। बेयावनो मादि भाइरेल खालामखो बे खोथाखौ आं बुंनो हाजोबासै। आरो बे भाइरेल खालामनाय मानसिफोरखौबो आं एसे बुंनो सानो, जाहले सब जों बिटिसिनि मानसि नंखायो आरो बर' हारिबो नंखायो, खिन्थु निजेदो निजे गावदो गाव बिदि खालामनाया मोजां जायाखै। मानो कारनाव भबिष्यतनिबो खोथा दङ आरो सबनिबो किसुमान खोथा बाथ्रा दङ। बे कारनाव बे आरो भबिष्यताव जाहाथे बिदि मानसिखौ फाननो बा मालायनि बन्धुताखौ सेफायनो थाखाय सेस्था खालामनाङा होननानै आं अलेक माबा खालामहरो आरो। पायनिर एकाडेमि बरमायाव एचएस फार्स्ट इयारनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। पायनिर एकाडेमि बरमायाव एचएस फार्स्ट इयारनि साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदानि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। गुनगोनां सोलोंथाइखौ लानो थाखाय पायनिर एकाडेमि बरमायाव एचएस फार्स्ट इयाराव मुं थिसननो गोसो गुदुं जानाय फरायसाफोरा साइन्स आरो आर्ट्स मोन्नै आयदानि गेजेराव सायख'नानै मुं थिसनफैनो हासिगोन। पायनिर एकाडेमि बरमायाव आलादायै नीट आरो JEE नि कचिंबो होफानाय जायो। पायनिर एकाडेमि बरमायाव थानानै फरायनो हानाय राहानि थाखाय हौवासा आरो हिन्जावसानि हस्टेलनि खाबुबो दं। बेनिखायनो गोसो गुदुं फरायसा आरो बिगोमा नोंथांमोनहा 9707537065 8638054125 6000410073 7576020620 नङाब्ला www.pioneeracademyborma.organization आरो pioneeracademyborma@gmail.com नि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।